아니야 다 굴고 그냥. 말라피아는 아래 고름다. 말라피아 뭐네 어디 당나 자이 뭐는. nga bốn bữa đi bà theo cả khăn lăng nó mà chơi mà này bốn phiếu này. 말라피아는 라이. 말라피아. 붓바 클리피아. 하싱만 피든 나마. 저게 됐을라이. 그도 가네야 다 굴고 그냥. 엄마네 해. 라지나니 해. 엄마네 해. 말라피아는 라이. 아래 고름다. 말라피아. 말라피아. takal budbar kali. 붓바 클리피아 네. 하싱만 피든 거. Balik sukta jani sei. एक सप्ताह जाने से हासिं फैया नोङो हासिं फैया Sadoi. सोर Ma bisa sanoi. बिमा फिसा सानै बिमा फिसा सानै फैया Mana ma? बि थाङिया बिमायाबा थांनायसै ओमफ्रायहाय माहाय थायोलै नों एबारहाय शिलं शिलंनिफ्राय फैदों आच्छा मास मोनसे थानानै थांनायसै दे सोरनाव थांनाय दालकराव सोरनाव थांनाय सोरनाव थांनाय दालकराव सोरनाव थांनाय दालकराव सोरनाव थांनाय दा थांनानैहाय गाबो फैफिननोसै सोरनाव थांनाय सोरनाव दा थांनाया औ आब'नियाव आच्छा हारसिं थांनाय नामा नोंलाय सिं थांनाय औ दे थांदो दे ओरै थांनानै जाबायमोन नोङो ओरै सनै लावरि मोजां जासिनोमोन ओरैबो थांजानायमोन ना नों ओरै फैनांनिमोन ओरै थांना गोजान जाबावनायसै ना नोङो हिमिलामि न' खाथिनि औ बननिफ्राय थांजायो थांनायालाय औ नानि साबसिन नोंनि गोसोसो नों ओरै फैखाबाय ओरै थांदो नों ओरै फैखाबाय दा ओरै थांदो ओरै सर्टकाट जानाय ओरै ससे जानोसै औ थांदो थां बला दै थांना फै दखान औ नों दहाय ओरै थांला ओरै फैनाङिमोन ओरै थांला माबा जाबायमोन ना नोङो गोख्रै सहैयोमोन दे होनबा ओरै थांदो दे दे थांदो दे